खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ सोलोंनाय दावबायनायनि थाखाय आसामनि फरायसाफोरा इजर'आव दावबायहैदों। आसामनि सोरखारि आरो रायजोआरि फरायसालिफोरनि सा 12 गोरों फरायसाफोरा 24 जुलाइ खालि भारतारि अख्रांमा बिजिरसं आफाद इजर'आव सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय ओंखारलांदों। थाखो 9 निफ्राय 12 सिम बे फरायसाफोरखौ बिसोरनि मोजां फिथाइ आरो बिगियाननि फारसे मोजां मोननायनि थाखाय स्पार्क्स हाबाफारिनि सिङाव सायख'नाय जादों। आसाम सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बुंदों दि बे दावबायनाया फरायसाफोरखौ भारतारि अख्रांमा मिशन आरो बिजिरसं मिरुफोरखौ खाथिनिफ्राय नायनो खाबु होगोन। बे दावबायनाया बिसोरखौ अख्रांमा बिरोंदामिननि सोमोन्दै सोलोंनायाव मदद होगोन आरो बिसोरखौ बिगियान जिउ राहा सायख'नो थाखाय थुलुंगा होनो हागौ। स्पार्क्सआ आसामनि फरायसालि सोलोंथाइ आरो सोलायनाय आरो जौगाथाय बिफानफोरनि मोनसे जर'खा मावथांखि जाय फरायसाफोरनो थाखो खथानि बायजोआव नंगुबै सोलोंथाइनि मोनदांथि होयो। नैथि खौराङाव दङ थुनफावथायारि होसोनायनि उनाव गुवाहाटी पुलिसआ सा 9 सन्देह गोनां डाकाथिफोरखौ हमदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव गुवाहाटी पुलिसआ 13 माइल ओनसोलाव जागायजेननाय होसोनायनि उनाव मोनसे डाकैती हानजानि सोद्रोमा होनना सन्देह खालामजानाय सा 9 सुबुंफोरखौ खादों। रिपर्टनि बायदियैब्ला बशिष्टा पुलिस थाना आरो जराबाद आउटपस्टनि टीमफोरा जथाय अपारेशन खालामदोंमोन। पुलिसआ नम्बर प्लेट गैयै गंसे ट्राकखौ होबथादों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव मफिदुल आली, ममिनुर आली, कायरुल हक, गजियार रेहमान, फजल हक, मुहर आली, निरन्जन राभा, समीर आली आरो मन्जुल आली दं, गासैबो आसामनि गुबुन गुबुन जायगानि। पुलिसआ डाकातियाव बाहायजानाय गंथाम नंखाय नम्बर प्लेट, गंगु मबाइल फन आरो आइजें-आइलाफोर बोखांनो हायो। गासैबो दायनिगिरिफोरा गुबुन दाय गोनां केसफोराव नागिरजानाय। आयेनारि राहाया जागायबाय आरो आरोबाव गोबां सोमोन्दोफोरखौ दिन्थिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव गोलैनानै आसाम पुलिस जवाननि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथायाव बृहस्पतिबार 24 जुलाइ खालि गुवाहाटीनि दिग्लिपुखुरीनि साखाथियाव आसाम पुलिसनि सासे जवाना गोग्लैयो आरो जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ बाक्सा जिल्लानि बरमानि हरेश्वर कलिता होनना सिनायथिनाय जादों। बै समाव अफ डिउटि गैयै कलिताया 4थि आसाम पुलिस बेटेलियनजों नांजाबना दंमोन। बिथांखौ रायजोआरि पार्कनि साखाथियाव लामानि सेराव फिन्नाय गैयै गोग्लैना थानाय नुनो मोनो आरो जायगानि सुबुंफोरा हेफाजाब होनो थाखाय खारलाङो। पानबाजार पुलिस थानानि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। गिबि रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि बेयो हिट स्ट्रक एबा स्ट्रकनि जाहोनाव जानो हागौ। मावख'आरिफोरा बुङो दि पस्टमर्टेम रिपर्टनि उनाव आरोबाव गुवारै फोरमायथिखौ रोखा खालामनाय जागोन। गुवाहाटीआव जोबोद गुदुं आरो सिदोबथिया मोनसे बिफाव लादों होनना सन्देह खालामनाय जादों। आरोबाव आपडेटफोरखौ नेथ'नाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ मेघालयनि सानजा जयन्तिया हिल्सआव 373 किल'ग्रामनि बांसिन गान्जाजों लोगोसे आसामनि सासे सुबुंखौ हमदों। मेघालयआव गिदिर गान्जा बोखांदों, आसामनि मानसिखौ हमदों। मेघालय पुलिसआ 377 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा जब्द खालामो आरो 23 जुलाइनि मोनाबिलियाव सानजा जयन्तिया हिल्सआव आसामनिफ्राय सासे सुबुंखौ खायो। पुलिसआ बुंदों दि आसामनि गवालपारानि सुबुंखौ मोनसे खौरां मोन्नायनि उनाव उमकियां पुलिस पेट्रलआ हमदों। हानजाया आसाम-मेघालय सिमा खाथिनि दामसेरायाव बिथांनि गारिखौ होबथादोंमोन आरो सिङाव 373.61 किल'ग्राम गान्जा मोनदों। फेग्रा मुवाफोरा त्रिपुरानिफ्राय फैदों आरो शिलंनि थाखायमोन। पुलिसआ दा बे सिमा बारनाय सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय गिदिर नेटवार्कखौ नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ आसामाव फैगौ 5 बोसोराव 1000 डाक्टर थिसननायनि थांखि लादों हिमन्त बिश्व शर्मा। आसामाव फैगौ 5 बोसोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो 1000 डक्टर थिसनगोन। सावस्रि जोथोनखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे गिदिर आगानाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि रायजोआ फैगौ 5 बोसोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो 1000 डक्टरफोरखौ थिसनगोन।
आसामनि मेडिकेल पिइउनि बागै रायज्लायनानै शर्माया बुंदों दि पोस्ट ग्रेजुवेट मेडिकेलनि फरायसाफोरनि बांलांनाय अनजिमाया सोरखारि आरो सोरखारि नङि मोन्नैबो देहा फाहामसालिफोराव बांसिन रोंग'सार मासिफोरखौ आबुं खालामनायाव मदद होगोन। बिथाङा बुंबावदों दि 2029 मायथाइसिमाव आसामाव रोंग'सार डाक्टारफोरनि मोनसे गोख्रों हानजा थागोन। बे सानथांखिया रायजोनि गुवार सावस्रि जोथोन नारसिननायनि बाहागो, जेराव साबसिन मेडिकेल फरायसालिमाफोर, बांसिन पिजि मासिफोर आरो बयनिबो थाखाय सावस्रि जोथोनसिम साबसिन सौहैनायबो दं। द'थि खौरांआव दङ सिएम शर्माया डिब्रुगड़आव 500 कौटिनि बांसिन प्रजेक्ट बेखेवदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबाराव डिब्रुगड़ दावबायनाय समाव साबसिन सोलोंथाइ, सावस्रि जोथोन आरो लामाफोराव नोजोर होनानै 500 कौटिनिबो बांसिन बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बिथाङा गिबि मन्थ्रिनि जर'खा अनसुंथाइ आरो पिएमइउएसएइचए बिथांखिनि सिङाव 146.43 कौटि रांनि मावथांखिफोर जागायदों। गोदान हिनजावसाफोरनि हस्टेल, स्टाफ हाउस, स्पर्ट्स कमप्लेक्स आरो गोदान मुगानि सोलोंथायारि बिल्डिं, बिजिरसं मिरु आरो साबसिन सानजुनथि लेबफोर लुनाय जागोन। आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव बिथाङा फसंथाननि सुबिदाफोरखौ जौगाहोनो थाखाय गोदान फोरोंगिरिफोरनि क्वार्टार आरो 357 कौटि रां बाहायनानै गंसे हस्टेल गायसनदों। नाहरकटियायाव शर्माया 130 कौटि रांनि बिथांखिफोर जागायदों, जेराव मोनसे गोदान क'-डिसि मावख', र'ड अभारब्रिज, गोदान फरायसालि बिल्डिं, गंसे हकी स्टेडियाम आरो आइटिआइ नाहरकटियायाव टाटा सेन्टार अफ एक्सेलेन्सबो दंमोन, जायखौ स्किल बिफाननोबो गथायनाय जादों। बे दावबायनाया गोबां सेक्टरफोराव गोजौ आसामनि जौगानायनि थाखाय मोनसे गेदेर नारसिननायखौ दिन्थियो। स्निथि खौरांआव दङ जुनियर स्टाफखौ गावखौ फोथैनो थुलुंगा होनायनि दायाव आसाम सोरखारनि सानै मावख'गिरिखौ हमदों। इन्जिनियारनि गावखौ फोथैनायाव लोब्बा थानायनि दायाव आसामनि सानै मावख'गिरिखौ हमदों। पाब्लिक वार्कस डिपार्टमेन्ट (पिडब्लिउडि)नि सासे आइजो एसिस्टेन्ट इन्जिनियारखौ गावखौ फोथैनो थुलुंगा होनायनि दायाव आसाम सोरखारनि सानै गागि मावख'गिरिफोरखौ 24 जुलाइआव खानाय जादों। गुवाहाटीनि आरो बङाइगावआव थिसनजानाय लाइमोन इन्जिनियारखौ 22 जुलाइखालि गावनि एपार्टमेन्टआव गोथै सह' मोननाय जादोंमोन। गावनि सुइसाइड न'टआव बिथांजोआ सासे मावफुं इन्जिनियार आरो सासे दालाय खोन्दोआरि मावख'गिरिनि मुं लादों, बुंदोंमोन दि बेफोरो खामानियाव बिथांजोखौ गोब्राब नारसिननायनि जाहोन खालामदोंमोन। पुलिसआ बुंदों दि न'टआव दाबि खालामनाय जादोंमोन दि बिथांजोखौ बङाइगावआव मोनसे मिनि स्टेडियामाव लुनायाव नारसिननाय जादोंमोन आरो बांद्रायनाय बिलफोरखौ बोखारनो नारसिननाय जादोंमोन। सानैबो मावख'गिरिफोरखौ बावैसो सोलायनाय जादोंमोन, सासेया नलबारियाव आरो गुबुन सासेया कामरुपआव। बङाइगावनि एसएसपि महनलाल मीनाया रोखा खालामो दि नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय बिसोरो दा न्यायारि आवथायाव दं। 8थि खौरांआव दङ बिटिसि पल्स 2025। क'क्राझाराव डिपुटि कमिशनारनि मावख'नि कनफारेन्स हलआव मोनसे गोनांथार नायबिजिरनाय मेल। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि 2025 नि थियारिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मैया क'क्राझाराव डिपुटि कमिशनारनि मावख'नि कनफारेन्स हलआव मोनसे गोनांथार नायबिजिरनाय मेल खुंनाय जादों। बे मेलखौ आसाम रायजो बिसायख'थि कमिशनार रन्जन शर्माया दैदेनदों, जेराव नेहाथारि गितार्था बरुवायाबो बाहागो लादोंमोन। जिल्लानि आइजिपि बिटिआर बिबेक राज सिंह, क'क्राझार डिसि मसान्दा एम 14, एसपि पुष्पराज सिंह, एडिसि सुब्रह्म आदित्य बरा, बिसायख'थि मावख'गिरि केस बान्दा तेयटजों लोगोसे गासै एआरअ आरो मावफुं मेजिस्ट्रेटजों लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बे जथुम्मायाव बाहागो लादों। बिसायख'थि आय'गगिरिया खामानिनि गोख्रैथि आरो ड्राफ्ट इलेक्ट'रेल रलखौ थि खालामनो फोसावनायाव गोजोननाय फोरमायदोंमोन। बिथाङा उदां, मोजां आरो गोजोन बिसायख'थिखौ रोखा खालामनो थाखाय नांगौ रोखोमनि बिथांखि, हानजायारि खामानि मावनाय आरो बिसायख'थिनि नेमफोरखौ गोख्रोङै फालिनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। क'क्राझाराव मोन 12 बिटिसि बियाबफोराव गासै 912 भट सोग्रा मिरुफोराव थियारिफोरखौ गुवारै नायबिजिरनाय जादों। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि समाव सिगांनि ट्रेन्डफोरनि सायाव बिथा खालामनानै मोन 9 सेन्सिटिभ भट मिरुफोराव उफ्रा जोथोन लानाय जागोन। फ्राय 4378 बिसायख'थि मावफारियाफोर आरो सेक्टर मावख'गिरिफोरनि थाखाय फोरोंथाय, थिसननाय आरो लजिस्टिकनि सायाव सावरायनाय जादों। बिसायख'थिनि सानखौ मोजाङै खालामनो थाखाय परबतझरा आरो गसाइगावआव मोनफ्रोम 10-12 भट मिरुफोरनि थाखाय राननाय आरो बुथुमनाय मिरु फसंनायनि बिथांखिफोरखौ थि खालामनाय जादों।
सीएमआ रेबगान्थि खालामदों दि खेबसे खालारखौ फोसावनायनि उनाव रोखा रायजोआरि सुंज्रोब आरो गोख्रोङै मडेल कड अफ कन्डाक्ट इनफरमेन्टआ गोनांथार। बिथाङा गुबैयै गोसो गोनां जायगाफोराव भट होनाय खान्थिखौ रैखाथि होनो गोसो होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव मोनसे गाहाय जिल्ला जानायनि उनावबो क'क्राझाराव जानो गोनां जथुम्माया 2025 मायथाइयाव फोथायनाय आरो मोजाङै खुंजानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय लामाखौ थि खालामदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।